Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन गासिबो आंनि YouTube channel बरायना थाबाय आरोना। ओमफ्राय बोथोराबो बारा थिग नङा एकदमबारे अखा हागासिनो बैसागु बोथोर नालाय। बैसागु सफैथारसिगोनथ' ओंखायनो अखाजों अखा हागासिनो फुंनिफ्रायनो अखा दासो एसे जिरांलायबाय नै। ओमफ्राय दायो आङो फैदों आरोना माबायाव फोथाराव दुन्दिया एसे फुनो। दुन्दियाखौ फुग्रोनि दिनै जिथु बिहु बाजार नालाय एसे फुनानै एसे फानहैगोन आरो न'नि मानसिफ्रा। दायो सोरबा फानहैसिगोन आरो न'नि मानसिफ्रा। होमबालाय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो मोजां मोनबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नै फुगासिनो दुन्दियाखौ आयौ इमान एसेल' फुना होदों दाबो इमान एसेल' फुना होदों नै दुन्दिया गोजा हाग्रा एसे जादोंमोन आरो बेखौ फुजोबनांगौ फुनानै आमगुरियाव फानहैजोबनांगौ दिनै मैयानो फुनांगौमोन फुनायालाय मैया सोलाबदियाना ओमफ्राय दिनैनो फुनांसिगोन आरो बेखौ गदाय जाबायना बेखायनो हाग्रायाबो बाराद्राय जादों होमबाबो फुनोसै आरो एसे बिहु बाजारनि नामाव बेखौनो दिनै एसे फानहैलाबायनोसै नै माखौ लाजिखो नोंलाय दुन्दिया फुनायखौनो लाजिबाय लाजिबावबाय दुन्दिया फुग्राया लाजिनो मेथाइखौलाय माथो नोंसो बांसिन जायो सोमखोर महर लाजोब्बाय फोथारफ्राबो बैसागु फैनायखाय नै जुखामाबो थाइसे थाइनै मोनजासिगोन बारु थाइराबाय मोसौआनो जालांजोबोलै लोगोफोर नै दायो आङो साइकेल लानानै ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय सिखाबो लाना ओंखारबोबाय गामियाव एसे थांनि गामियाव एसे रायजोफोरनि खामानि दं जिहेतु गाबोन मोसौ थुखैगोन नालाय लोगोसे आरो बैसागुबो बरायगोन आबसुफ्रा जों गामियावनो लानाय जाबाय आरोना बैसागु बरायनायखौ देग्लाय बेखायनो एसे लाहार फाहार खालामहैनि गामियाव थांनानै एसे खामानिफोर मावनांगौथ' अखा बोथोर नालाय दा नै अखायाबो एसे थाथ'दों बारु ओमफ्राय नै बेयो जाहैबाय जोंनि जायगा मोजां नुयो बारु नुनायालाय जायगाखौ जोंनिखौबो एसे अखा बोथोरथ' नै दा एकदमबारे मोजां जाजोब्बाय गोथां गोथांनो एसे हाग्रा बारि आरोलै जोंना जायगाया दै बारिबो जायो दैलांबा दैबो जायो बेफ्राव दे होमबालाय नायलांबाय थादो थौदो होमबा दा देखायगोन आं दसे खामानि मावनायखौ औवा बारियाव फैदोंमोन आं नै औवा दाननो औवा थसे थसे लांनांगौ नालाय जोंना खामानि मावनायाव बेखायनो बारियाव फैदों आं नै दा औवाखौ दानना लाग्रोनोसै औवायानो गोराखौनो नुवा माथो बबेखौ लांनांगौ जाखोथाय औवायालाय लाम दङ ओमफ्राय आन्दायोना औवा बारियाव औवा खाना होननाया बिदि जादों गोराखौ नागिरना मोना र' मानसिखौ लाफा फिरफिला थिखोनो थाखाय आखाइ होथेबायब्रा नोंना फिरफिला थिखोनो थाखाय नै फुरा हुखुगासिनो दं हख'नाय जादों आरो नै हमना होग्रा याबो आंना फुरा थिग जाखादों हख'नाया जेबो फिरफिला जाखायाखै आरो खाथ्रा हुखायोना मावग्राफोरा ओरैजा खामानि मावगासिनो दं बाख्रिखौबो सिफायबावबायसो लेमबावदों होनोसो माथो मोजां हुखाब्रा सानै सानै मावनाया फुरा थांखादोंना गिदिंबाय थाबा नांगौ नाखौ फुरा खामानि मावगासिनो दं बेखौ दा सब बेयाव स्टेज सोंजोबगोन आरो ना दा खिथालायनोसै स्टेज सोंनायखौ नैबेयाव साफा बेनार होजोबगोन केबा सैखांबायानो मोजांसैब्रा लाफैलाबायनालै जायाखै राजेन फोरोंना होलाय सिखौ बिदि खुथु खाथ्रा सोयो जाहैबाय बिदि सोयो खुथु खाथ्रानो फिदिंबाय थायोब्रा मोजांसैब्रा मा बानायनायलै सफोर गाबोन मोसानो मोनगोन ना थाब थाब माव
दुमब्रु खावसानि औवाजों लिरनाय खादोब्रा सारायखौ ला जाम्बा खाथियाव गसरजोबगोन माथो नामा औ दे सारायाव हमग्रा होनो सासेयालाय खोनानो हाखौ जायखि नांजानानै माबायाबो बेब्रायखौ फानो ओरैजाय लावलुद्राय जाया रानबासो नुगोन दे रानबा नुगोन जाबाय माथो लाव लावथार सुनायानो माबायाखै खोमा सुनायानो खम जादों खोमा रानबा नुगोन सुनि खम जादों फैबायना जोंखौ आरो सुनि फोरोंनाया सासेया मोजां मावदे हासिद मावदे आंहा जाजोब्बाय नै डेक'रेसनफ्रा गाबोननि थाखाय गाबोन बैसागु बरायगोन जिहेथु ओरैबो लामासिम फिरफिला थुजोब्बाय आरो गासिबो ओरै स्टेज बायदियानो जाबाय आरो मानसिफोर जिरायगोन इहाय मोसाग्राया नैहाय ओमफ्राय नैहाय ओरै गासिबो लामा खिरि थुजोब्बाय आरो फालागुरि गामि आरो ना जों गामिया फालागुरि होनबा मिथियो ओरै साजायजोब्बाय साइज नुदों बारु नुनायालाय जोंनो मावबाय जिहेथु नङा होमबा ओरैबो लामासिम एसे एसे होलाजोब्बाय आरो जि हायो एसे एनै साजायबाय आरो गुफुर गोथां मौसुम बसुमतारी नोंगौ होनो बेनि नामा मामोनलाय थङालि लियं गाबोन हैया दान्दाखौ गायनाय जादों ना अ नै दान्दाया गुफुर गुफुर खालामना दोनो फिरफिलानि थाखाय गाबोन गायगोन आरो न'आव थांलायसिगोन गाबोननि बुस्थु बुथुमनांगौ दं नालाय रायदों बिजौफोर माबा रायदों बिलाइफोर नैयो मेन गेट हा आमाय ये मेन गेट जागोन दा मेन गेट आरो नै मोजां नुबायब्रा ना फिरफिला गाबोनथ' बांसिनसो मोजां नुबावगोन गाननाय जोमनायजों ओरैलाय कालार पेपार सिथाबबानो मोजां नुसिनिया कालार पेपार आसा होनानै